साला पापि नाजिबदाङा खम मोजां उन्दुनानै दं बे सिख्लाफोरनि फट'आव कमेन्ट होखांनानै लाब्रि एक होखांनानै केयारि एक होखांनानै खम उन्दुनानै दं बे मोजांनो आंहासो उन्दुनो हायाखै मालाय बे सिख्लाफोरजों केयारि एक लाब्रि एक होलाय जि आराम उन्दुना दं बियो उन्दुबावाखैसो खोमा वाट्सएपआवसो खम रायलायलायगासिनो बे एबार फेसबुकनि पासवर्डखौनो बिगोन आं फेसबुकनि पासवर्डखौ बिनानै बियो सोरजों रायलायखो नायजोबगोन आं फेसबुकनि पासवर्डखौ बिनानैलाय मा जानो हा फेसबुकआव रायलायलासिनो मालाय वाट्सएपआवसो किसि पाकायलायगासिनो खोमा गावखौनो सिंगोल होननानै खम सिख्लाफोरजों रायलायगासिनो बियो आंबो गारा नोंखौ सोर सिख्लाजों लाइन मारिदों सोर सिख्लाजों हा वाट्सएपआव चेट खालामलायगासिनो र' नोंखौ गारां नाजोबदां हेलौ फारनै जाय नोंनि हेलौ सिख्लाफोरजों गोदै हाय हेलौ जालायगासिनो नोङो हा सिख्लाफोरजों खम रायलायगासिनो नों वाट्सएपआव नङा होनलाय नोङो वाट्सएपआव रायलायफिनबायना बै सिख्लाजों जायनो नों लाब्रि हरबाय थायो हा जायनो नों लाब्रि हरो बे सिख्लाजों नों रायलायाखैलाय नाम्बार बिलायलायनानै हा मा गोदाव सोराव आं गेमसो गेलेगासिनो गेम गेलेदोंना आंनि गोसोजों गेलेनानै आरो बेसेबां गेम गेलेबावगोन नों नाजोबदां हा सोर सिख्लाजों नों गेलेलायगासिनो नों वाट्सएपआव हा सोर सिख्लानो फाख्रि बिलाइ गोजा हरगासिनो नोङो मा फाख्रि बिलाइ गोजालै बे बै गोजाया फाथैलाय बायदि फाख्रि बिलाइ बायदि गोजाया लाबोनोना बेखौ हार्टआ बेखौ नों मानसिफोरनो हराखैलाय सिख्लाफोरनो हराखैलाय नों वाट्सएपआव ए गसाय आंलाय सिख्लाफोरनोलाय नाङा फाङा मानोलाय लाब हरनांगौ जाखो जेरै नोङो फेसबुकआव सिख्लाफोरनि फट'खौ लाब हरो थिग बिदिनो वाट्सएपआव नों गिदिर लाब हरगोन बेयावथ' आंथ' नुनाय नङा मा रायलायो नोंसोरसो मिथिलायसिगौ आरो बे हर गेजेराव बेखौसो बुंनो फन खालामबाय नों बांसिन लाइनखौनो बांसिन सिक्रेट खामानिखौनो हर गेजेरावसो मावो मानसिफोरा मिथिबाय नोंबो हर गेजेराव मावगासिनो नोङो सिख्लाफोरजों वाट्सएपआव रायलायलायगासिनो नोङो हाफां बिदि दा बुंबाय थालै आं रावजोंबो रायलायाखै होमबा स्क्रिनशट मारिनानै हर दानो हर आरो नाम्बारफोरखौ डिलिट खालामनो मोना खिन्थु दानो हर आं बुंदोंना दानो हर नै जारलायानो जासिगोन ना दा नाम्बारफोरखौ दाननानै लायाबा दाखालिसो जोंनि कलेजनि स्कुल फ्रेन्ड गोदोनि लोगो मोननाय सिख्लानि नाम्बार बिनानै रायलायदों आङो बेखौबो नुबा दा दाय जालायगोन ना र' साबोसेनि दं सानै साथामनि र' एसे साथामनि नाम्बारखौनो दाननि आं नाजिबदां माइसो गोबावहाय पाक्का सिख्लाफोरनि मेसेजखौ दानखादों आरो ना नोङो सिख्लाफोरजों मेसेज हरलायनायखौ हा बेनिखायनो गोबाव जादों आरो ना बांद्राय डाउट खालामबाय थानाङालै हाफां हरबाय आयु सासेबो सिख्लानि नाम्बार गैया माथो आं बुंखाबायानो दा आं नोंजोंल' मेसेज खालामोलै नोंजोंल' रायलायो माब्रैथो मालाय सिख्लानि नाम्बार थानांगौ आंनावलाय नाजिबदां आंखौ मिन्थिया सानदों नों आरोलाय मा जालायखोब्रा मा जालायखोसो होनदों नों जानायखौ खालामनानै उनाव मा जालायखोसो होननानै बुङो नोङो सिख्ला सासेनिबो नाम्बार गैला नोंनाव थारमाने नों सिख्लाफोरनि नाम्बारखौ सिख्लाफोरनि मेसेजफोरखौ डिलिट खालामनानैसो नों स्क्रिनशट मारिनानै हरदों ना आंनो नै दानाबा सिख्लानि नाम्बार गैयाबाबो दाय सिख्लानि नाम्बार थाबाबो मा जाबावगोन भगबानासो मिथिसिगौ आं मिथिखागौ नों बायदि हौवासाफोरखौ मिथिखागौ आङो माबायदि गार्लफ्रेन्डफोरखौ थगायनानै बेलेग सिख्लाफोरजों टेक्स्ट खालामो हा इनबक्सआव माबायदि मेसेज खालामलायो माबायदि किसि पाकायो मिथिगौ आङो गार्लफ्रेन्डफोरखौ उल्लु बानायनानै दोनसिगोन आरो नोंलाय बोरै मिथियो बेफोरखौलाय मा मिथिया आंनि लोगो सेंग्राफोरानो आंनो मेसेज हरो आंखौनो फ्लाट खालामहरबावो बेयावनो मिथियो आङो गार्लफ्रेन्ड थाखायो ओमफ्राय जोंफोरखौ फ्लाट खालामहरलायबावो आरो ओमफ्राय आंहा बयफ्रेन्ड दंखायो होननानै बिदिखौ रायसिगोन ओमफ्राय ब्लक खालामनानै दोनसिगोन आरो बेनिखायनो आं नोंखौबो सानो नोंबो बिदिनो गायो आं थानानैबो बेलेग सिख्लाफोरखौ फ्लाट खालामहरबाय थायो बियो ओइ हाफां मालाय सेंग्राफोरखौ लानानै बे हर गेजेराव आंखौ दावराव दा खालामहरलै आं मालायफोरबायदि नङा मालायफोरबायदि नङा होननाय मानसिफोरासो बांसिन सिखाव ओइ आं रोंला आंनि नाम्बारखौनो लांनानै दोनहैदोलै नों आंनि नाम्बारखौनो मास मोनसे सलायहैथ'दो सोर सिख्लानि फन फैयो नायबानो जाबाय नाङा आंनो नाम्बार नों बुंनानै दोनखागोन ना सिख्लाफोरखौ बे नाम्बारखौ आंनि गार्लफ्रेन्डआ लासिगोन नोङो बे नाम्बाराव फन हरथ'नो होननानैथ' बुंनानै दोनगोन ना अब्लालाय रावबो सिख्लाया फन हरखानाय नङा ना मा जाबावगोनलै हाफां आं रोंलालै नोंखौ रोंलालाय था रायलायलाबो आं नोंलाय मा बुजिनो हिनजावसाफोरनि दुखुखौलाय थां नों सिख्लाफोरनि फट'आव थांनानै लाबोहैदां कमेन्टहैदां थां नाय सेक्सि हट होननानै बुंहैदां थां आरो वाट्सएपआवथ' मा रायलायो भगबानासो मिथिसिगौ ओइ हाफां बिदि नङालै दे नोंजों रायलायलाबो आं नै फनखौनो दानना होलायबाय दा फन हरबाय थादोंना नों नाजिबदां मालाबो थिखाङा आं नोंनि फनखौ आइया मानो फन थिखा जालायखोब्रा बेलाय हरबाय था नों फन थिखा नों नोंनि फनखौ जारलालै गाबोन बुरखायनांसिगोनला आरो मा
जाबावगोनलै लाइफआ फुङाव बोथोरा गाज्रिबा बेलासियाव लकडाउन मोनाबिलियाव नेट गाज्रिबा मोनाबिलियाव फांखा बन्द माने कारेन्ट बन्द गतिके जिउआनो जाबाय सातडाउनसोलै सातडाउन औलै बिथिंजाय थासारिफोरखौ लाना खरा गुदुं आरो फारसेथिंजाय हनै माथा जाहरबाय थायो सासेया मालै खान्थाल आथाया नामा मा खान्थाल आथाब्रा ओइ खान्थाल आथा माने गार्लफ्रेन्ड जि गुफुराव आथा लगायना लानाय बायदि जायो मिथिबाय गार्लफ्रेन्ड बानायबा हा माथो जाखो नारजिबोदां ओइ डाउट खालामबाय थायोलै डाउट खालि सन्देह खालि डाउट दाखालिनिफ्रायनो डाउट जागासिनो फेसबुकाव लाभ रिएक्ट होनायखौ लानानै बेफोरखौसो थगायनो रोंनांगौब्रा थगायनो रोंनाय निन्जा टेकनिक बाहायनांगौ निन्जा टेकनिक बाहायलायनाय आं थगायनोनो साना खिन्थु सिख्ला सासेनि फट'खौ मोजां नुनानै लाभ हरफ्लांबाय आं बोरैबा सिख्लायाबो गुफुर स्लिमखाय मोजां नुनानै लाभ हरफ्लांबाय आङो बेखौबो बोरैबा नुनानै मिथिनानै दायसो जाबाय फेसबुकफोराव बांद्राय लाबसाब दाहरलै डाइरेक्ट वाट्सएपआवसो गुलखिलायनांगौ वाट्सएपआवसो हैद आंनो नाङालै बिदिखौ आंथ' सोमस्रि हाथांस्रिनो मा नांगौ मा नाङा हरजोबखायो वाट्सएपनि पासवर्ड नांगौ लां इन्सटाग्रामनि पासवर्ड नांगौ लां खिन्थु वाट्सएपआव मा सोलि जेबो मिन्थियायो वाट्सएपआवबो बारा रायलायाखैमोनलै आङो लोगोफोरजों रायलायनो मोनैया गोबाव जाबाय होननानैसो नाम्बार बिनानै एसे रायलायदोंमोनलै बेखौबो मिन्थिनांगौबा जाख्लाबथारगोन बे हाफाङा आंखौ मा फन हरबाबो दाथ' फनखौनो रिसिभ खालामला रागासो जोंना थाबाय आंखौ ब्लकसो खालामजोबना दोनबाय आंखौ बे ब्लक खालामबाय गोदान नागिरलायदोब्रा गोदान हैद नाङालै आंनो गोदान ब्लालाय बुरखायहैदोब्रा बुरखायनो बिराद नाजाबायलै बे बाराव बुरखायनो हाथारासै आङो उल्था आंखौ रायबायसो दानि बिसोरनि रुमाव थांदोंमोन आङो गेटनिफ्रायनो होनासो हरबाय आंखौ आइडिया मोनसे होनो होमबा आंहा आइडिया मा आइडियालै आइ खोमाया लाबलाय खाथियाव दे बुं थोद आं बिदि मावनो हानाय नङालै गैला अब्ला हाफा नोंनि आखाइनिफ्राय गबाय दे बिदिबा ट्राइ खालामनोसै आं दिनैनो मा जाखो बमब्र नोंनि थाखाय मोनसे स्पेशल गिफ्ट लाबोदों आं फै नारजि बुदां माथो नों बुंदोंबालाय नारजि बुदांखौ हिनजावनि दुखुखौलाय नोंलाय बोरै मिन्थिनो बेनिखायनो गावनो हिनजाव जानानै फैबाय नारजि बुदाङा नोंनि गोसोनि दुखुखौ बुजिनो थाखाय औहाय लोगो दे जोंहा रायलायनोसै मोजां गाज्रि बयफ्रेन्डफोरनि खोथा नारजि बुदां नोंनो आंनि बयफ्रेन्डा माने हमनानै ला आं नोंनि लोगो आरो माने नोंनि गोसोनि खोथाखौ बुजिनो फैदों नालाय बेनिखायनो खोन्थादो नोंनि बयफ्रेन्डा माबायदि आं लाजिजोब्बायहाय नारजि बुदां नोंनो आंनि बयफ्रेन्डा आरो आं बोरै आं रोंला नारजि बुदां दखनाया खु ज' नायगिरि लोगो नोंथांमोन दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बे पार्टखौ जों थाबैनो लाबोगोन अब्लासिम नोंथांमोना मोजाङै था न'आवनो था सेफै था बाय बाय